खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टुडियाव धेमाजि जिल्ला सानजारि नोगोरनिफ्राय रादाबखौ फरायदों आं आमिना सरगियारिया 20 मार्च खालारखालि बिटिएडिनि 32 नं बेरगाव बियाबाव दिनै बिजेपि राजखान्थि हान्जाया बिसायख'थि मावखुलिखौ गायसननाय जाबाय बे बियाबाव बिजेपि हान्जाया बिजाथि महरै फुथिक कसारिखौ दैखांनाय जादों दानिया फै अदालगुरिनिफ्राय रादाबगिरि देरहासार नार्जारिनि दैथायहरनाय माखासे नुथाय नायदिनि 32 नং बेरगाव पुरुलिया समष्टि Razu, MK एसियावनो दिनैनि रादाबखौ फोजोबनाय जाबाय गोजोन्थों